আমি ইয়াত আগ্ৰাসী ৰাজনীতি নকৰোঁ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनसे भिडिअ'आ गैयाब्लाबो सानथाम सानब्रैसो जाबायमोन सानथामसो जाबायमोनदां आं दाखालिनो हगारनो सानदोंमोन जि दिनाखालि होदों बा हगारदों स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअ' आरोखि बियो इलेक्शननि बाथ्राखौनो बुंदों बिटिसिआव मोनबासोखौब्लाबो बियो गेलेगोन बेफोरबायदि बाथ्राखौ जिहेतु बिथांनो बिजेपिआ अदालगुरि साइडआव बहाबा गेलेगोन जायगा लायै जायगा गेलेगोन बिसोरबो ओमफ्राय बावहाय बाथ्राखौ बुंहैबाय मा एलायन्सनि खोथायावहाय माखासे बाथ्रायाव बुंहैबाय बिटिसिआव जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल बिसोर जुदि ज' गोरोबलायनानै नैबे एमएलए इलेक्शनाव जुदि बिथांमोना रानलायना गेलेयोबा बिथांमोना जुदि ना होनोबा जों गेलेनाय नङा बा गेलेयाबो जानो हागौ बे सिस्टेमनि बाथ्राखौ एसेब्लाबो इंगित होदों दे जिहेतु बिटिसिआव पलिटिकेल राजखान्थि दोलोआ मोननै दङ मोननैयाव बिपिएफ आरो इउपिपिएल दिनैहाय बिथांमोनखौ रानलायना गेलेलायनायखौ लुबैदों बायदि बाथ्राखौ बुंदों खारन दिनै बिजेपि सरकारनो बा स्टेट गभर्नमेन्टनो मोननै हान्जाखौबो नांगौ इउपिपिएलखौबो नांगौ बिपिएफखौबो नांगौ मोननै हान्जाजों माब्लाबाबो गाज्रि जानानै थाया बिसोरो थ' जेरैखि जायाब्लाबो स्टेटआव फैथारनांगौ बे हिसाबै थ' बिथांमोना कयेकटा बियाबाव गेलेगोन जुदि बिजेपि आरो बिपिएफ आरो इउपिपिएल दिनै राजखान्थि दोलो मोननैबो बावहाय नोंसोरो मोनथाम मोनब्रैसोल'नो गेलेदो बा उमुक जायगायाव नोंसोर दा गेले होननानै बुंबाय बिसोर खावलायबाय बिसोर गेलेनाय नङा बे सिस्टेमाव बाथ्राखौ बुंदों थ' जों खोनासंनानै लानि हिमन्त बिश्व शर्मा सारनि माखासे बाथ्राखौ बाथ्राया थिगानो आंनि साननायावहाय आंनि मोनथिनायाव आंनि जाखिनि थौले मेलेमजों बुजिनाय खिन्थु बावहाय जोंनि बर'नि राजखान्थि दोलो मोननैबो जुदि रानलायनानै गेलेयोब्ला अन्तत एमएलए खेत्रआवहाय आरोखि बावहाय जुदि रानलायनानै मन्त्रि बिबानफोरखौबो नों एथ'खिनि लादो नोंबो एथ' लादो नोंबो एथ' बे बिथिङाव रानलायना गेलेयोबा मोननैबो राजखान्थिया थांनानै थागोन खिन्थु बावहाय जुदि गोख्रोङै जुदि बिपिएफआ जुदि स्ट्रंनो जुदि गेलेयोब्ला गोहो माबा खालामथारोब्ला बावहाय इउपिपिएलआ माने आं बुंदोंना दाखालि मोननैसोल'नो देरहागोन होननानै बे मोननैसोल'नो फैखागोनबो आरो माखासे बाथ्राखौ बुंथ'ला खोनासंग्रानि सार हिमन्त बिश्व शर्मानि माखासे बाथ्रा बुंनायखौ চক তামোলপুৰত প্ৰমোদ বড়োৱে নিৰ্বাচন খেলক বা আন বড়ো নেতাসকলে বিভিন্ন জেগাত নিৰ্বাচন খেলক আমিতো সদায় ভালে পাওঁ আমি আমাৰ মাত্ৰ 4টাৰ পৰা 6টা সিটত আমি খেলিম কোনকেইটা সিটত আমি খেলোঁ ঠিক হোৱা নাই কিন্তু ডেফিনেটলি গোৰেশ্বৰ তামোলপুৰ টংলা এইকেইটা আমি খেলিব লাগিব সিট কাৰণ ইয়াতে আমি আমাৰ বিটিসি ইলেকশ্যনত আমি ভাল ৰিজাল্ট কৰিছোঁ বিশ্বজিৎ দৈমাৰীও ইলেকশ্যন খেলিব স্পিকাৰে কিয় ইলেকশ্যন নেখেলিব আমি আমাৰ আলোচনাটো দুইটা দলকে আমি জনাই দিছোঁ যে আপোনালোকে নিজৰ ভিতৰত মিলা মিছা কৰি লওক আমি কাকো বেছি কষ্ট নিদিওঁ আমি 4টা বা 6টা 4, 5, 6 গতিকে আমাৰ পৰা একো অসুবিধা নাই আৰু দুইটা দলৰ মাজত যদি ভাল আলোচনা হয় যদি তেওঁলোকে কয় যে বিজেপি আৰু এটা কম সিটত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰক আমি সেইটোও ৰাজি আছোঁ বোলে বিজেপিয়ে 3টাতে ইলেকশ্যন খেলক বাকীখিনি আমি ভগাই ল'ম আমি সেইটোতো সাজু আছোঁ খালি আমি বড়ো ভূমিত বিচাৰোঁ শান্তি থাকক প্ৰগতি থাকক সম্প্ৰীতি থাকক ইয়াত আমাৰ ৰাজনীতিটো আগ্ৰাসী ৰাজনীতি নহয় আমি ত্যাগ কৰিম কাৰণ আমি ইয়াত আগ্ৰাসী পলিটিক্স কৰাৰ সময় এইটো নহয় সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আমি 6টাত খেলিম তেওঁলোকে যদি কয় নহয় 5টাত খেলক খেলিম বোলে 4টাত খেলিব লাগে খেলিম বোলে নহয় আমি দুইটা পাৰ্টি লগ হ'ম আমাৰ সিট কমি যাব বিজেপিয়ে 3টাত খেলক আমি 3টাত খেলিম আমি ইয়াত আগ্ৰাসী ৰাজনীতি নকৰোঁ